ओइ माहा थाङामोन? आनैमोनाव थांदोंमोन। आंनो मदननि नाम्बार हरलाय। दे लादो। दे हरदो। 9957244988 जाबाय दा? औ दे बिदिबालाय थांनोसै। औ। येस दासो जादों। एबाराव गला आंजों मदनखौ फन हर। बुंखादोंसो आङो गोदोब्ला सिख्लायाव गोदै बुंनानै बुरखायबाय दानाथ' मोनसेखौनो बायना होनो हाला नोङो। बुंब्लाल' लाजियो नोङो। ओइ जोंबाय आं नोंनि बे मोदाय बासा लानाय खानायखौ दा हास'हैजोबगोन आं। फै हास'फै हायोबा हास'फै। हाया र' नोंखौ रुवाजों हास'गोन आं। आइदै साजोबथारबाय आं खानायानो। ओइ मा जाखो? आयु थु। ओइ जा मोजां खाना हरलाय हनै दैया। मा सानदोंमोन नोङो दहयो? आं दा हाबा जाखांला नोंखौ थाइलेण्डआव लांगोन, दुबाइयाव लांगोन, आमेरिकायाव लांगोन। जोंहा सानैजों बेरायहैगोन दे। ओइ नाहरलाय बै बोहैलांनाय दैया मा एसे मोजां। थांनोसै। ओइ नोंसिनि माबायानो जा थांनो दे खिन्थाखाबाय आं। एथ' मोजां देलायनानैलाय। आनैमोनाव। नङारा साइसआवथ' सोरखौबा लोगो लाना फैनाय बायदिसो। थोद। मुगै बांसिन आंनिथिं खेबसे नायहर, खेबसे नोंखौ थोजासे नायना लानो। गोसोनि आयनायाव नोंखौ फज'नि, गोसोनि बिलाइयाव नोंनि मुंखौ लिरनि। मुगै बांसिन आंनिथिं। मा सानलाबायोब्रा।